बे रामदेबनो हा होनायखौ माने जे बुङाखै बिसेस करि आंखौ बुंदों आगोलाव बे प्रमद बर'आ बे दावराव देखेब नार्जारि मोनहा बे रामदेबनो हा होनाय समाव मानो जेबो बुङाखै मानो आपत्ति खालामनाय बे खोथाखौ बुंदों आं दिनै क्लियारलि बुंनो हायो जे रामदेबनो जेब्ला बिटिआर सरकारा हा हगारो बे समाव दावराव देखेब नार्जारि मोनहा बिराद अफस खालामदों स्ट्रंलि अफस खालामदों आरो जों अफस खालामनायनि थाखाय हाखौ माने बिसोरो होनो हायि बायदि जादों बिसोरो ओमफ्राय थेवबो जोंखौ माने चन्दन ब्रह्म मन्थ्रिया बे बुजायदों जे बे हाया माने ओरैनो थासिगोन आरो बे हाखौ बांगालफ्रासो आवग्रिफैसिगोन दा गथे बे हाखौ माने जोङो सिकिउर खालामनोब्ला बांगालनिफ्राय जों रैखा खालामनांगौब्ला जों बेखौ जोङो रामदेबनो हगारनानै बाथ्राखौ बुङो बे बासबारि ओनसोलाव थार्मेल पावार लाबोब्ला बे 10,000 बोरै होनो बे मिसा खोथा बे बुंनो बे नंथारै खोथा गथे बे डेभेलपमेन्ट बाथ्रा जेबो नङा बे ओरैनो रायजोखौ माने फुस्लायनाय थगायनाय हा मोनगौबा बाथ्रा बेल' गोख्रों बे रायजो राजानि स्टेटमेन्ट बियो आरो लोगोसे आगोलनिफ्रायबो आपत्ति खालामबोदों आरो बे आपत्तिखौ प्रमद बर'आ खोनासंनांगौ खिन्थु बिथाङा खोनासङाब्लानो प्रमद माने आदानि कम्पानिनो हा हगारनो थाखायसो गावनि इसिबां माने पार्टिनि अर्डारफोर दं बेखौ लगायनानै दिनै बे जायगानि रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय खालामदों सोरखौबा लिंख्ल' सिगिदों सोरखौबा फुस्लायदों दा होनब्लाबो रायजो राजाफ्रा रावबो मानियाखै एकगन बयबो दङ बे रावखौ फुस्लायनो हाया बिसोरो रावबो बिसोरनि फुस्लायनायाव मानिया बे बयबो एकगनैनो आदानिनो हा होआ बे बाथ्राखौ बुंदों आरो जोंबो रायजो राजा हिसाबै बयबो बे रायजो राजाफोरजों खौसेयै जों गसंथागोन आरो बिसोरनि जुजिनायाव जोंबो लोगो लाफागोन सार मोनसे खोथा एलटमेन्ट हानि एलटमेन्ट लेखा अलरेडि बे आदानि कम्पानि जानो थाखायहाय अलरेडि एलटमेन्ट लेखाखौ होबाय दा मा बुंगोन सार बेनि सायाव बिसोर होनो हागौ एलटमेन्टखौ खिन्थु केन्सेल जागोन बेथ' खुनु बे एलटमेन्ट होनायनि सिगां बिसोरो बे जायगानि रायजो राजाफोरजों रायज्लायफैयाखै आरो बे 6 शेड्युल एरियानि हा बे 6 शेड्युल एरियानि हाखौ प्रमद बर'आ गोसो जाब्लानो बे सोरनोबा हगारनायनि क्षमता गैया 6 शेड्युल एरियायाव बियो खुनु नन ट्राइबेलनि हा हगारनायनि बेहा अधिकार गैया बे प्रमद बर'नि सम्पति नङा बे 6 शेड्युलनि माने जायनाखि प्रभिजन्स आयेनफोर बे आयेननिसो माने क्षमता बियो बे आयेन हिसाबै प्रमद बर'आ गोसो जाब्लानो सोरबा नन ट्राइबेल मानसिनो हा हगारा आरो 6 शेड्युल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना आरो बेबो नोङो आदानि गुबुन दस्रा जायगानि बे मानसिनो बोरै हा हगारनो हायो बोरै हगार हाया आरो हा हगारनो हादोंब्ला बे जायगानि मानसिया रायलायनांगौमोन बे जायगानि मानसिनो परामर्श लानांगौमोन खुनु परामर्शबो लायाखै रायलायाखै बे गोसोबायदि हारसिं बे हा हगारदों बियो दा बे हा हगारनायनि सिङाव माने मोनसे कनस्पिरेसि दं बेहा मोनसे गोथौ बेहा मोनसे माने चक्रान्त सोलो दं जों सानदों हयथ' फैसा थाखानि लेनदेन खालामदों बियो बे फैसा थाखानि लेनदेन खालामनायनि थाखायनो बे रायजो राजानि माने गोरिब गुन्द्रानि जायनाखि मावनानै जानाय हा बिसोर बाहायनाय हा बेखौ बिसोर माने सिन्था खालामाजासे बे हाखौ सेरनो नागिरदों आरो बे आदानि कम्पानि बेखौ हा होदों दा बेखौ खुनुदिन मानिया बे केन्सेल जानांगौ जिहेतु बेयाव माखासे खोथाया गोसोआव दं सरकारनि बायदि बिथांमोना बे पलिटिक्स लाबोनायनि थाखाय फैनानै रायजो राजाफोरखौ मोनसे गोरोन्थि मोनसे राव सोदों आरो मोनसे ओनसोला जौगागोन बे ओनसोल जौगानायाव माने बिथांमोना माने हेंथा होनांगौ आरो बै समाव रामदेबनो हा हगारदोंमोन बेनि सायावबो मोनसे बाथ्रा बुंनो थाखाय दा मोजां प्रश्न बियो दा जौगानाय बाथ्रा बुंब्ला रायजो राजाखौ दिनैसो थगायनादों बे गोरिब गुन्द्रा एफा जाम्बा जाम्बि बिसोरनि जायगायाव फैनानै जौगानाय बाथ्रा बुङो बिसोरो बे आदानि कम्पानिखौ लाबोनानै बे जायगानि मानसिया मा जौगागोन बेलाय हा सेयार लादों बिसोर 3,600 बिगा हा बे गोरिब गुन्द्रानि मावना जानायखौ ओमफ्राय बिसोर बुंफ्लादों माने जौगानाय बिसोर मा साख्रि मोनगोन बे जायगानि मानसिया मा जौगागोन बिसोरो मा साख्रि बिसोरलाय दा दिनै प्रमद बर'आ बुंदों दाखालि बुंदों प्रमद बर'आ आं निउसाव नुदों बेखौ जे माने 9,000 10,000सिम साख्रि मोनगोन जाहैबाय आरोखि बे माने आदानि कम्पानिया बेयाव थार्मेल पावार प्रजेक्ट लाबोयोब्ला बिदि बाथ्रा बुंदों बियो दा बे नायना नायाखै बे 9,000 10,000 साख्रिखौ बोरै होयो आङो गुगोलाव नायनानै सार्च खालामनायदों बे आदानिहा दिनैसिम इण्डियाआव गासै माने गुबुन गुबुन स्टेटआव माने 8था माने थार्मेल पावार प्रजेक्ट दङ बेहा 8था थार्मेल पावार प्रजेक्ट दङ बे 8था थार्मेल पावार प्रजेक्टनि गेजेराव बे अनलि 5,000ल' एमप्लयमेन्ट होनो हादों बियो
5,000ल' साख्रि 8थानि गेजेराव दा नों बे 8थायावसो 5,000सोनि साख्रि दंब्ला नों बे बासबारि ओनसोलाव थार्मेल पावार लाबोब्ला बे 10,000 बे बोरै होनो बे मिसा खोथा बे बुंनो बे नंथारै खोथा गथे बे डेभेलपमेन्ट बाथ्रा जेबो नङा बे ओरैनो रायजोखौ माने फुस्लायनाय थगायनाय हा मोनगौबा बाथ्रा बेल' ओमफ्राय लोगोसे मोनसे खोथाखौ दहाय जादों कुइसन खालामदों जे रामदेबनो हा होनायखौ माने जे बुङाखै बिसेस करि आंखौ बुंदों आगोलाव बे प्रमद बर'आ बे दावराव देखेब नार्जारि मोनहा बे रामदेबनो हा होनाय समाव मानो जेबो बुङाखै मानो आपत्ति खालामनाय बे खोथाखौ बुंदों आं दिनै क्लियारलि बुंनो हायो जे रामदेबनो जेब्ला बिटिआर सरकारा हा हगारो बे समाव दावराव देखेब नार्जारि मोनहा बिराद अफस खालामदों स्ट्रंलि अफस खालामदों आरो जों अफस खालामनायनि थाखाय हाखौ माने बिसोरो होनो हायि बायदि जादों बिसोरो ओमफ्राय थेवबो जोंखौ माने चन्दन ब्रह्म मन्थ्रिया बे बुजायदों जे बे हाया माने ओरैनो थासिगोन आरो बे हाखौ बांगालफोरजों आवग्रिफैसिगोन दा गथे बे हाखौ माने जोङो सिकिउर खालामनोब्ला बांगालनिफ्राय जों रैखा खालामनोब्ला जों बेखौ जोङो रामदेबनो हगारनाय बाथ्राखौ बुंदों अब्लाबो जों बुंदों जे नोंसोर थानायाव बांगाला बोरै मोननांगौ आरो बे सिकिउर एरियायाव बोरै रामदेबआ बोरै हा मोनफैनांगौ बेथ' जानो हाया बेथ' होनो हाया थेवबो बिसोर खायदा बायदा खालामनानै गोबां कन्डिसन गोबां क्राइटेरिया बेबायदि खालामनानै रामदेबनो हाखौ हगारदों बे समाव आङो प्रमद बर'खौ बे बागानसालिनि जायनाखि बड'फा एबसु अफिस थानाय बे जायगायाव आं थांनानै लोगो लाहैदों प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो गोबां नेताफोर दङ ओमफ्राय लोगोसे बिसोरनि PCDRनि MCLAफोर दङ बिसोर बुंहैदों बे रामदेबनो हा होनायखौ हगारनांगौ होननानै खिन्थु बिसोर बे समाव जेबो बुङाखै आंजों लोगो लाफाखै गावसोर अफस खालामाखै सिरि थाबाय नै दिनैसो बिसोर कुइसन खालामबाय जे रामदेबनो हा होदों हाग्रामाया माने रामदेबनो हाग्रामाया जा हा होनानै जानाखि दाय मावबाय अपराध खालामबाय बेनिफ्राय दुइगुन अपराध दिनै अपराध खालामदों बे थारमाने बेसेबां गाज्रि मावदों हाग्रामाया बेनिफ्राय बांसिन गाज्रि खामानि मावदों बे थारमाने बेखौसो बुंनाय जादों दा दिनै कुइसन खालामबाय बे जोंखौसो दावराव देखेब नार्जारिया बे बुस्थु मावबा थाया आं दिनै कुइसन खालामगोन प्रमद बर'खौ प्रमद बर' नों बै समाव थैया थाया नों माबा मोनसे बुङामोन नामा फंसे खोथा माबा बुङोमोन नामा नों मानो बुङाखै नोंलाय जों दिनैखौ कुइसन खालामगोन दिनै आरो बे रामदेबनो हा हगारनो थाखाय हाग्रामाया आरो दिनै बे बासबारि ओनसोलाव नोंहा बासबारिनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोर मावनानै जानाय हाखौ सेनानै आदानिनो हा हगारनो थाखाय खुनु अधिकार गैया नोंहा नों बिसोरनि हाखौ सेन लानो हादों आं बेखौनो आरो बुंबावनो लुबैदों जे प्रमद बर'आ रायजो राजाखौ जेरोखोम बुंगासिनो दं बे मिसा खोथा बुङै बुङै गिदिंगासिनो दं बे नङै खोथा बुंनाय बे गिदिंगासिनो दं माने बे बुंनाया मोनसेबो सैथो नङा बे 8,000 10,000 साख्रि मोननाय बेबो सैथो नङा बे डेभेलप जागोन होननाय बेबो सैथो नङा बे थगायनायखौ बबेनिफ्राय सोलोंबोदों बे बिनि रावा सोब थगायनाय मिसा खोथा बुंनाय बे मावनाय बे इउटुबफ्राव नाय बे बुंदोंमोन माने कलेजाव एडमिसनखौ फ्रि होनाय जाबाय बयनोबो होननाय दंमोन सोरबा मोनदों सोरबाथ' मोनाखै रावबोथ' मोनाखै